tai gunung papia salah. Musuh berapa gua Cina ngomnan munasi palni. 1, 2, 3. Nang dise? Oh 당근. Gue sekalawan deh nama ya sekalawan deh. Otar kita neng namu sur. Kali. भगवान माबायदि उदैयाव मानो गानदो जेनेबा मिथिला आरो गुफुरनाय नागासम जायो. हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय. ओमफ्राय दिनैनि भिडिअआव ओरैबादि धामाका जानोबो हागौ आरोना जानोबो हागौसो दे आङो लास्टहालागै मा जागोन बेखौथ' बुंनो हाया. किन्तु आङो ओरैबादि मोनसे बुस्थु गोसोखांदों दिनै माने गांगा टप्पाखौ आङो खोमोनखौ दिनै बुखुनो सानदों आरोना. मानो होनोब्ला बियो आंखौ मुसुगुरखौ फुनानै एकदमबारे ससियेल मिडियाआवनो आंखौ मिनि जाहोबाय आरोना. ओमफ्राय आंबो आलासि जानो थांबा सोरहानिबा न'आव थांबा लामा सामा लोगो मोनबा आंखौ मुसुगुरखौ हथारना होनाय नामा माबानाय नामा होननानै बयबो मिनियो बयबो सोङो सोरबा दुखु मोनदो सोरबा गाबफालायदोनो बेफोरबायदि अबस्था खालामदोंमोन आरोना. ओमफ्राय गोबाव जालांबाय. ओमफ्राय प्रेंकखौथ' नोङो नै सानब्रब नै बानायब्रब बेफोरबायदि नङाना एसे बावगारस्रोमनो होदोंमोन आरोना आङो माला बावगारगोन. ओमफ्राय ना दा जेबो आइडिया गैखाया आरोना बेखौदि आं प्रेंक खालामगोन बियो जेबो साननो हाखाया गावसो आंखौ प्रेंक बानायबाय थायो. ओमफ्राय बिनि थाखायनो आङो दिनै मा सानबाय मा मोनसे प्रेंक बानायनांसिगोन होननानै माने आङो बिट अर्डार खालामदो आरोना. ओमफ्राय बांसिनानो इजों आंजों सगाव बांसिनानो थांफाजाबलायनाय जायो. ओमफ्राय बुस्थुफोरखौ बायनायखौ मिथियोना ओमफ्राय आं अर्डार खालामदो आरोना नोंथांमोन दिन्थिनि आङो माने आङो बेखेवबाय दे लोगोफोर माने आं बेफोरबायदि इउस खालामा आरो बेफोरबायदि मोदोमनि खोमोनफोरखौ इदिनो बुखुलाबाया जानला माला. मोदोमनि खोमोना जेखि जाया बेखौ सिथाबनानै बोखाना होबा एसे खोमोना एकदमबारे सायो दे ओमफ्राय सानानै ओमफ्राय गुगोन आरोना. ओमफ्राय इखौ जेबो मिथिया इयो. ओमफ्राय मानसिया मा खालामदो एकदमबारे भिडिअ बानायफुनायावनो भिडिअआवबो बन्दसो जाना होयोलै बिथो नाहरनाय लोगोफोर मा खालामबाय दं इयो एकदमबारे गामसाखौ उदै सायावसो गाननानै लाखादो आरो मानसिया. ओमफ्राय माने जोंहानि माबाया मैगं माखा बुफ्लेजोबनानै आलाय सिलाय जाजोबदो आरो इखौनो थुथाब थुथाब होगासिनो खोमा मानसि. हे भगवान माबायदि उदैयाव मानो गानदो जेनेबा उदैयावलाय मानो गानदो जेनेबा माने जोंहानि बाबाया आंनि बिफा असेया माने बेफोरबायदि उदैयाव गानो आरो. ओमफ्राय बेखौ नुनानैनो गानदावनानैनो दा माबा गावासो उदै सायाव गाननाय जालांबाय. ओमफ्राय ना बुस्थुखौ लाबोबाय आरोना आङो नै इदो माने खोमोन गयो लोगोफोर माने आङो बाख्लाखौ गार'बाय दे ओमफ्राय बाख्लाखौ गार'नानै बुस्थुखौल' दोनदो आरोना बेजों माने खोमोना गयो आरोना. आङो टेस्ट नायखांबाय इदि खोमोना मोदोमनि खोमोनफोरखौ ओरै सिथाबनानै बोना होबाथाय खोमोना पाप्रा पाप्रा एकदमबारे फ्रिब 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 होननानै सायोबो ओमफ्राय खोमोना एक साफा जाखायो आरो गुफुर जालायो मानसिया. ओमफ्राय इखौ आं मा होनगोन मिथिगोना माने आं सानखाजोब्बाय आरोना लोगोफोर आं इखौ मा होनगोन जेनेबा आंखौ राहरनि मा मोनबाय दं इयाव इदि होननानै आङो राहरखागोन. इयो एख' खामानि मावखाया नोंथांमोना मिथिखागो आं माबा मोनसे मावफादोबासो इयो मावफाखायो नङाबा बाखि टाइमाव आबां जाबां मबाइल नायनाय माने मबाइल नायफैगोनसो दा आं होनहरबाथाय आं मिथिखागो इखौ. ओमफ्राय आङो इखौनो गुफुर जानायनि अर्डार खालामदोंमोन खेबसे टेस्ट नायनि होननानै आं बुंगोन दे लोगोफोर नोंथांमोना लेंहरनाय एक्साइटेड आङो. आस्थ' बदला लोगोफोर बदला मानो होनोब्ला इयो आंखौ इमान दुखु होदो आरोना. आं बेसेबा गाहाम नंखादो खारन मुसुगुर गैयाबा माबायदि नुगोन मुसुगुर गैयाबा मानसिखौनो थख्लाख्ला बोरैबा लेथ्रासो नुयो जुदि आंनिखौ फुजोबना होबाय. थेवब्लाबो आङो दिनै बिनि मुसुगुरखौबो फुनो हागोन ना हाया बेखौ मिथिया जिखिजाया इनि दारि मोननै आथिंनि खोमोन आरो मुसुगुर फारसेखौ आं हनो हायाबा बुखुना होनो हायाबा आं एन महिलारियानो नङा. रेभेन्स लोगोफोर रेभेन्स सल्ल'
आङो इखो माने बेसेबा दसे नेबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दासिमबो बे जायगानिफ्राय फैयाखै मा खालामबाय थादों इयावलाय मा मोनबाय थादों उन्दुना थाबायनो हाया ओरैनोबा उन्दुना थाबाय थायो दिनैबा फैलायलायाखै खोब मावबाय दं आरो जेन बिराद मावथियो आरो जेन बे जायगानिफ्रायनो दाबो फैला आं मा होनहरनो एक्साइटेड जाजोब्बायलै आङो सिथाबना होनो गोसो जाजोब्बाय माला फैगोन इयो गाबज्रि हरनि र' खनसे ओइ मा खालामबाय दं इयावलाय मा खालामबाय दं मा खालामबाय दं खामानि मावा दामानि मावालाय इयावलाय जाबाय मानसिनि खारिया इयावलाय मा सानजों बाथिं गिदिंहैबाय दं खामानि गैला नामा खामानि गैला जि जोमखौ सुना लाफैनाया सान्दुं दुंनायावनो फैदो लोगोफोर फैदो ओमफ्राय माथो इयावलाय मा मोनबाय दं इयावलाय खामानियानो गैयाना दामानियानो गैया आइटें सुदो लोगोफोर आइटें फैसिगोन इयो उन्दुनो फैसिगोन माने उन्दुनो फैसिगोन माने उन्दुफैखायो इयो सब टाइम माने बांसिनानो इयो उन्दुनानै मबाइल नायनायानोखा खामानिया इयो फैखासिगोन इयाव बिसिनायाव ओम नमः शिवाय भगबाननिखौ मावथारगोन आं इसोर दिनै मा जाथो माने आंखौ गोबां मानसिफोरानो रिकुवेस्ट खालामहरबाय थादों आरोना रिभेन्ज खालाम आब' रिभेन्ज खालाम ओमफ्राय माने आङो आइडियाखौनो मोनाखै आं मा खालामनानै बिदि खालामनो हागोन होननानै ओमफ्राय डाइरेक्ट बेफोरबायदिथ' हायाना आङो ओमफ्राय दिनैसो माने आइडिया मोनबाय आरो फैगोन होननानै नेबाय दं मानसियानो दाबो मोनफैला आरोना मा खालामनोबा लोगोफोर गारिजों गेलेबाय दं हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय जोंबो दासान्दि मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय दिनै माने बोथोरा ओरैबादि मोजां जादों माने सान्दुं दुंदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहाय गांगा दप्पाया मा खालामदों मा खालामदों ब्लग ब्रा लोगोफोर गांगा दप्पाया माने गारिया लेथ्रा जादों आरोना जोंनि लामायाथ' बेसेबा लेथ्रा जाखादों ना ओमफ्राय माने एकदमबारे लेथ्रा जाथारदों नै सायाफोराव दोनहैनो हाया जासे जानानै अंगालि देहा सोलेर दिखांनो हायै रखम जालांबाय बेसेरा डिलिभारि नुखायो मानसिखौ नायलाय इसोर भगबान नायम दा गांगा दप्पानि उन्दुनायनि टाइम फैलायबाय गाइस बेखौ जासिगोन बिनि उनाव उन्दुसिगोन गांगा दप्पाया ओंख्रिखौ आं सानथ'वाखै नाखौ माबाना दोनदो हा नागलखौ आइया सायना गालांखादो बरिया ना
दा संगोन आङो माने गेसबो गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय ना गेस गैयिनि थाखाय बिराद खस्थ' जादों अरदाबावसो संगासिनो दासान्दै ओमफ्राय ना दायो अरदाबाव संलायसिगोन आरो टाइम जालायसिगोन संनाय खावनायनि जोंनालाय बिदिनोसै हाबा जाबाय नालाय संनाय खावनायानोसै आरोना माथो होनबावनो ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव मोनसे बुस्थु रिभिउ खालामनो मोनसे बुस्थु गोसोखांदों आङो फैलाय आं माबा अर्डार खालामदोंमोनलै माबा गुफुर जायोलै गुफुर जायो नै दोनदों आङो मालाय बाख्लाखौ आङो खेवनानै इयाव माबायाव दोनबायलै ओमफ्राय आइया सिबगारना गारहरदो मालाय माबायदि गुफुर जायोलै माबा इयो ओरैहाय मोदोमाव ओरै सिथाबना फेसबुक होनबाय थानाय आंहा ओरैहाय ओरै सिथाबनानै ओमफ्राय ओरै बोखाबानानै गुफुर जालायो इयो टेस्ट नायनि मोखांसो नाय मोखाङा फेटारजोबो खोमा फैफोथोरबाय दा आं नायखांबाय ना आथिङाव नायनो लाङो होनबासो आङो दे आथिङाव नायनो दे दिनै मा नाम बिलाय माबा गारबायनो गारवाखै माबा आङो बख'नानै एयाव दोन्दोंमोनहाय ओमफ्राय आइया इनो माबानानै सिबगार जाबाय इयो बाख्लाखौनो नागिरबाबो मोनाखै आङो मा मोनामसुलाबायदो मोदोमलायथिं माब्लाबा दे खनसे इउटुबाव माबानायसो स्पन्सार रखम जाखागोन माया इउटुबाव दे गुफुर जानायनि गाइस नङारा गुफुर जायो देनाय खनसे मबाइलाव ओरै खेबसे माबायदि नुयो नायनि देनाय गुफुर जायो जामारना नायथान दे ओइ नोंगोना नङा 200ल' लादो 200 बारथ' फैनाय नायनि फैलाय दिनै नायनि खनसे सिथाबना सिथाबा दे ओरै सिथाबनानै दसे दोननांगौ आधा घन्टासो आथिङावलाय मा मोजां नुगोन ओरैहाय मोखांफोराव आरोलै ओरै मोखांफोराव ओरैहाय ओरै मोखांफोराव ओरै दे बिदिबा गाजाथार नै लोगोफोर माबायदि आथिं हुगार जायो होनदों गाङा थाप्पाया फैसाया जादि नो ल'खोरला दे बिदिनोथ' गारना लांगोन आरोलै होमबा दिनै आं फाइनालि गुफुर जानो थांगासिनो नङा जायाबालाय जायाबा मायाव रिभिउ हरगोन गुफुर जाया होननानै जायाबा जाला इयाव रेटिंसखौ हराबानो जाबाय आरोलै फ्लिपकार्टआव फेसबुकनिफ्राय माबायाव फ्लिपकार्टआव थांबाय फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार हरबाय रेटिंस माबा ओंखारा नामा दालाय स्टारखौ थुआबानो गैला आरो बे लिरना हरबाय आरो बेड होननानै हो देनाय माबायदि बोखानांगौलै ओइजां खमसिनदो इजां एखिजा सियारखौ ओइ तुलखर सियारखौ फाइनालि लोगोफोर गुफुर जायोना जाया नायनोसै माबायदि सिस्टेमेटिकफोरा मोदोमलायो खिन्थु मायबा स्ट्रबेरि मायबा मोदोमलायदो मोदोमोना आथिङाव दे फारसेनिफ्राय बे आथिङाव मा गुफुर नुगोन दे मोखाङावसो आथिङाव नायग्रोब्रा खनसे ना जाखायो मोदोम सोदोम माबा जाजोबासो मानो गुफुरसो जायो मा जानिलाय गुफुर जायो दे नायथारनि फेसबुकआव बिराद नुयोसं इनोथ' गुफुर जानायनि एकदम गुफुर जानायनि नायनो आरो दानो माबाया दसे थानांगो गोबाव थानांगो आधा घन्टा दोननांगो दसे बेफोर बुस्थुफोरखौ सब हिनजावफोरासो मिथिजोबगौ मिथिबायना इयावलाय मानो होनो मोखाङाव नै साइडआवल' नै खखाब साइडआवल' ओरै मानो होनबाथाय बेफोर बुस्थुआ हिनजावफोरनिखा नालाय हिनजावफोरासो मा नुयो नुबाय दंमोन आंबो फेसबुकआव मायबा ओरै मुस्लिमलायना होबानो इनो नामा मुस्लिमलायनायानो मुस्लिमा ओरै बोखानानै सिथाबनानै दोननांगो इदि साइडआव मोखां गेजेराव ना ओरै होनसैब्रा ओरै
ओरै मिथिला आरो गुफुर जायो ना कास्टम जायो ना दे ना दा दुस जाजोबो गुसु गुसु मोनदों मोदोमदोसो ओरै मोखाङाव होजोबनांगोन ना है मोखाङाव होजोबो नङा होजोबना ना नै पेट्रल होजोबगोन ओरैनोबा मोखाङा पेट्रल होखायो खाफालाव होनो आरो खाफालाव हो खाफाला गोसोम दख' खाफालाव होदोंबा आथिङाव जोनांगौ आथिं हान्थु ओरै खाफालाव ओरै फिल्टार खालामबाथाय माबायोना नुयोना खाफालाव होनसैब्रा आरो भगवान मा खालामदों फंबाय आया ओरैबो ओइ मेगनाव नाङो बिसा मिसिब मिसिब मेगना हाबगोन अ नाङाखै दे नाङाखै मेगना मिसिब थेवबो खोनायाखै है जाबाय आथिङाव दोनै आखाइफोराव मोनसे लास्टनि बै होला नांला दैखौ नायग्रोन दायो होना दैखौ दंखायो संनायाव गुरलै र' आखाइफोराव इखौ खौबो नै गोसोमथार सं नि मुथे बेखौ बेयाव बोरै होगोन नोंलाय ओरखा दायो होनांगोन निखौ जाग्रोबाथाय होनांगोन आखाइफोरखौ मुथे बोरमाथ' नाङाखै उल्टासो आंला नागानि इनो आंलानाया गुफुरसो खालामहांदों ना माइबासो खालामहांदों र' मा बुस्थुआ गुफुर जायो बे आखाइयाव दे बार बायदिनोथ' र'लै माबानि एक्सिडेन्ट जानानै माबानाय रखम नुजोबबाय माथो सिथाबाखै प्लिज ना गोलोमदैयाव लुगा सिथाबनो नैलै दे साबास दे आखाइयाव दे मोखां आद्रा जाबाय सं दायो होनांगौ ओरै हरसेखौ ओरै खारबाथाय गोलोम गोजानानै बेयाव आखाइयाव ओरै बे जागोनबावो माबार गुफुर जानायनि खोथा दं गाइस आथिङाव मोनसे होबायनो मोननै आथिङाव खसाना मिसालै बेथो मिसा जायो बे मोननैखौ आखाइयाव नाय जायाबाबो एसेबाबो जाखायोना जायाबा ओरैनो होदो नामा एसे ओइ गैया इखि नुवा ना ओइखि दा बेसे गोबाव थानांगौ बेखौ एसे दसे थाथ'नांगौ 10 मिनिट आथिङालाय आथिं मोनसे नोंसो जाबाथाय सिथाबगोन दे अ दे ना ट्राइ नायनांगौ फार्स्टआव मिथिबाय बुस्थुखौ नोंसो माले अयो हो आसा दं जाबाय दांना नांथ'बाय दांनाङालै बुवाबालाय माथो जानांगौ र' दसे थाथारनांगोन नायो नङाबा लस जागोन टेस्टिं मोनगोन ना होमबानो र' दांना नाङाखैलै र' नाङाखै मोदोमनाया मोजां र' नाङाखै र' मोदोमनाया आखाइ सुना फैनाय आं लेथ्रा मोनदों आखाइ सुन र' बिनि थाखाय बोखाना दै दा लोगोफोर रिभिउखौ नेनोसै आरोना जों माबायदि जामारथारो आं माने फ्लिपकार्टआव नुनानै माबा फेसबुकआव नुनानै फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन आरो आं डाइरेक्ट थांनानै ओमफ्राय दायो जायोना जाया नायनोसै रिभिउखौ फोनांगौमोन ओरैहाय नायनो
आइनालाय आंनियावलाय मानो नायलायनांगौ उन्दुना था दसे उन्दुना था दसे उन्दुलाय आंगा आधा घन्टा जागोन ना दसे उन्दु उन्दुना था दसे नांगौ दसे टाइम र' गैलालै मा सादैलाय है बोखानोसै नामा होमबालाय बोखानोसै दोननाय आखाइनि बोखा हो बोखानोसै बोखानि केकखौ गुसुं होदो लाखै बोखानांगोन ना गोसा र' आं बोखानि Ayo! Kemen gugra. Iya. Kemen gugra entah. Ani siapa nih? Gufurnya ke dalam. Ini bukannya. Yeah. Buka. Mau dengar? Maksud tu? Kemen gugra. Macam mana susah kali? Ya, kawan tu kau yang ini. Revens. Bukan, benar. Ani mau cukur punya ya? Ani mau cukur punya ya? Sabas, masa apa ini ya? Ini macam mana? Otak kita neng namu sur. Tadi, ini mebas tang bayi. Kuy langsung ya kau sih. Ini. Mukero. Mana gilai? Neng kang kudas lah na. Ipere. Oh. Dari tu, terus apa? Dari yang gua gini ya, dari yang gua gini. Dari punya kesenang saja. Beni, akhirnya siapa saja beni? Masa kia? Dari yang gua gini. Sekan, Zahra. Beni mukhawat maka. Akhirnya ni kita ni. Aikin malah kayak macam bukan apa? Buka, musuh berat tangan sini ni. Tangan Oh, dulu. naik di sini. Musuh berat angin kebab pun ada mana? Ada mana? Naik di sini. Oh, tangan. Nani? Nani. Syabas. Kusubai nama apa? Wanang. Nih, buka deh. Entah cili. Adi. Gue percaya kan? Ya, tinggi jebul bukan satrali. Buka deh. Bukan. Sini gua dengar ke? Buka deh. Bukan deh. Mau pam nak aku mau kosal libre tu kan yang ke? Ma pam nang no? Ani musukur punya pam nang ne? Pam nang baik. Wah, iman gitu kau tenang kuliah dengar ke? Ni bayi sih kamu gelok kamu beri bukan? Ada yang ni ke? Rogan nani?
Bukan lero. Mana tinggal? Aku nengah. Musuhnya kau saya guys. Nah ini. Nih. Aku saya guys, imbe mak dekar gini ya. Ya mak dekar kan? Bisa. Sado. Mak dekar kan tadi pipira. Sado nama. Sang tuh ada. Iya lak bukan lagi ke adinnya lak bukan ada. Puturnya. Mama naik dia. Buka bra, buka. Dan nunggu buka. Musuhnya gua sih yang goजोननाय मोनदो थेवब्लाबो नै गोजोननाय मोनदो इखौ बखनसै दे नों इदिनखा नै लास्ट जाजोब्बाय माथो मुसुखुर बावना आंनि उनावला दिननिफ्राय प्रेंक खालामगोन ना खालामला इदि एसे लेथ्रा खालामनो दे बा गुफुर जाग्रायानोथ' इयो गुफुर जाग्रा दै बा बिबुरनो जिखनाबो खालामनांगौ मोनदों नायनि साफा नुलाय दख नै गुफुर जादोंना जायाखै नायनाय नों बखनसै दे नांगोनलै नों जिबनाव खस्थ'लै बिदि जाजोब्बाय नै हिनजावनि आथिं रखम थैबायलां एबारसो नायनि भगबान नायखौ बोखाखानांसिगोन ना नोङो बोखायाबाबो नांगोन नों जिबनाव खस्थ'लै नै आयै नोंनि एसे सिल नै मोजां जायासै ना आंनि मोखांखौ बरबाद खालामनो नागिरदो नोङो माने आंनि मोखांखौ बरबाद खालामनो नागिरदो प्रेंकसोमोनलै बे प्रेंक जायासै सम बोख्ला पटरनो बोख्लाना हो माबार लाखो बोख्लाबाथ' आरो बांसिन साबाव पटरनो बोख्लाना हो नों बोख्ला पटरनो बोख्ला नोंनो बोख्ला आंहानो नङा बोख्ला बोख्लाना हो माबार बोख्ला गोसा Kada? Orang beklan aneh. Raro. Raro beklan ya, beklan. Ini beklan. Ini besu. 1 2 Ang di bisi duku mono angni rebensan jayaसै. Eko rebens जायाखै मिथिबाय. माथो गुवासै. गुवासैबालाय. Ini जाबाय दि नोंना. Aduh, last. Last. Bukan cuy. Ro. 1. Laki. Babang sin saya. Okay. 1 2 3. Di kalam nali nang si puno ko sabi chinang. Vamos. Gusto mo ba? Gusto li. Ma. Bukan Adoy. Kuy lali ko susi kan kumali ataw ko na ba jine. Ma dakar ko ni Pedro ka. Bukatanasikin. Nga ma dakar kin. Bukatanasikin. Kung klarang sa mo susin ma barde.
साजुब्बाय आथिं माखाखाय आथिं नै मानजुब्बाय बानायखालालै आं नै र' बियो जानबाय बोखा पटटनो दे 1 दे 2 3 आनि दिखालामबाय आथिं बोखा दे दिखां 1 2 3 भगवान बाय गुदुं पाप्पिया साला मुसुगफ्रा माहाय गुवाहाटिना आं हमनानै मोनासै बालनि भगवान खारगोना खाराखै Pap nango. Bunjo kon pa sa uwi ti balni. Ang napringan sa si Jesse bang si duku. Subur ko zon na yun. Stamyan de. Ashita ba kumay mo ka? Belum dia, anak itu bahasa yang digolok. Nih, beri harga nih dah. Kebakatar nang gena. Nih. Matarigu. Beri harga. Baju muda. Ro di sana. Karena song. Apa? Ya, tata dulu. Bakal nggak lele. Logoफोर आंना प्रियानो माबा बोरैबा जाजोबलांबाय आरोना खोमोनाथ' गुवासै डाइरेक्ट ओमफ्राय दा आथाखिनिया थाबाय इसोर भगबान आथाखिनि थानायाव हुलेनायाव थांबा हामगौमोन दा मानसिया नालेंखर थाव बिहरदो आरो आंनाव गिजोब्बाय इयो मुसुगुर गोथां जानो दारि गोथां जानो दारिखौथ' एख' नङा दारिया मोनफिनो खिन्थु मुसुगुरखौ एसे लाजियोना मानो मुसुगुराव गुवासै आं बिराद दुखुलै मा दं गोलै नोंखौ गुबा गुमेसते उरि खामनायाव होमबासो जागौमोन फेल जाबाय आङो मा नोंना जायालै नोंनिफ्राय जुजिना मिथिना आयदै मा नोंना जाया ओमफ्राय आं जायोबा आं मा मारदो नि नसबाय नांनायाल' गुदो खोमा हो Tarik ke dari lagi sinsel langsung sono le. Gua tuh nih, bisa nih gua nih. Ini terima palsu. Oh palsu sendiri nggak? Aku janji lu gue dong marah mama pal gua mana? Gua nih mana? Aku kemana sih terus bela? Mana yang berisik? Tentulim. Sibono berbaju duku ang zaperaknya mabai kan kemen kesi gujan lu dong ada mabak kemenan gua. Zahil sistemnya nih zasiang nak. Kamu ini sistem nak gelap nebuk lanang gua ada mukangnya tapi sistem. Aitingnya matu sistem tuh. Zahil. Bana aku ternaik deh. Nih kan ya nih. Kan ya gua deh. Buat apa? Ba mà lại phải gudung nó lấy dong gule sih